बेलासिनि साहा लोंलायबाय जोंनो संख्रि साहा एइलाय थाइबाल'सो 10 थाखानि बिस्कुट लाबोबालै मादै थाइबानिल' लाबो थाइबानि होमबालाय इदिखौनो लाबोनांगौ मानि थाखाय गथ' गोरलै जानाय बे माबाखौ लाबोबाय थायो काटा बिस्कुटजों गोथाव मोनदों संख्रि साहाखौ दिनै नङा बै गोदैखौ मानो लायदों नोंसोर बिहरदों जों जेबो बिया जेबो मिथाइ अर्डार होआ जोङो गाव हारसिंनो लाबोयो जोङो गोदैबो ना गोबाबबो ना गाज्रिबो ना मोजांबो ना जानो गोसो जाबा जायो जानो गोसो गैयाबा जायो जों सिरि सिरि थायो आरोना मालाय गावनो मिथियो ओमफ्राय गोबाव नुबाथाय नोंसोर मोनसे डिजाइनखौनो जाबाय थानो आंगायबायना इनिखाय बेलेग लाबोनोसै आं होनो गाहानो बे थाइबानिया एथ' बुरजा मेडाम गैया नालाय नै बिबारा जि बरिया बारना दङ आरोना मेडामा फुजा होनो फुङावनो खाबाय थायोना मेडाम थाबाथाय फुलफोरा थाया आरोना जोंना जि बरिया बारदो नैबो जि बरिया बारखादो नै मोनसे मथरनाय दोङो गाबोन सबनिया बारगोनदां बियो ओमफ्राय नै जोंना फुलखौ फुजोबना गार'जोब्बाय पुरनाखौ ओमफ्राय गोदान आपडेट जालायबाय नै सिगांनि बायदि बिबारखौ बेलेग गायलायबाय आरोना ओमफ्राय इथिबो दिनै गोदान गायबाय नै सिगां बेलेगमोन दिनै इदि गायलायबाय आरोना बेलेग गोदाननो बार जोब्बाथाय बिराद बरिया नुगोन आरो जार्मन बिफांखौबो गायो आरोना बेलेग डिजाइन बिबारा ओमफ्राय नै इसोरनिया हातनटा बिबारा इसोरनिया बेलेगसो दावदै फुला गुफुरसो बिफाङानो रानी रोनायनो मानसियालाय आन्दावसो दं जोंहा सेवालि बिबार खनहैनो नागिरदों आरोना दिनै मादैजों आंजों इनि मादैया थांगासिनो ओंखाम जाखांबाय नारजि लाबोदोंमोन नारजि दोलो संबाय बिराद बोसोरनि उनाव दिनैसो मादैया जोंहा नारजि गोरान लाबोदोंमोन नारजि दोलो संनानै जाहोबाय जोंखौ जाखांनानै ओमफ्राय नै सेवालि बिबार खननो फैदो आरोना मैया नुदोंमोन जोङो मैया खनना लांनानै हराव एवनानै जाबाय ओमफ्राय दा हराव बारनानै सोरिबायना दिनै ताजा मोनगोन ओमफ्राय दा अनला खारै जागोन नंदों आरोना ओंखायनो खननो फैदो जोङो ओमफ्राय नै बेयाव गार्डेनखौ दाख्लै फुरा साफा खालामनानै दुब्रि हाग्रा गायदो जाबायानो बारा गैया माथो दिनै मादै सेवालि बिबार गोजौ गैला सोरिजोबखाबाय सेवालि बिबार खननिसै जोङो नै सामेलि बिबार होनो सामेलि बिबार प्लास्टिकखौ मोनसेल'सो लाबोबाय मादै आंनोबो मोनसे नांगौमोन सेवालि बिबार खननिसै दा हराव अनला खारै जानोसै जोङो आयौ मा खनदों नोंबो जोंखौ ना मैया एवनानै जानो खाथि गोथाव मोनदां मोनसे मोदोमनायनि सेन दङ ना बेफोर मोजां मोनो
मोनसे सेवालि बिबार मोदोमोना इखौनो बिराद बरिया मोनो आङो बे खाबाबो हाग्रायाव थानायबो नुवाखै नाकाफुलि बारदों नै जि मोजां बिबार आया नैबे नाकफुलि बादि नै ओंलै गुफुर गुफुर बारदो जान्जि दंफांसो आथिङा खोमायो बेसे जाखो नोंहाथ' साग्रासो जाबाय ओंख्रिफोरखौ बासिनांगौ आं फाथो जालियालै बिजाल ओंख्रि दा हांनानै जा नोङो हांनानै ला नोङो बेखायनो हमैनोसै सां बाला एवनानै हांनानै ला बालालाय मासे साराय मोनसेल'मोन नों साराय दङ मोनसेयाव गरम खालामनानै जायो सोर फियो इदिबा मारै न' लिरनो हागोन आङो मुलि गथाय गाम्बारि बिबारजों बानायो गाम्बारि बेगरखौ मोसौआ बेसेबां जायो नुदों बा मोसौआ गाम्बारि बेगर जानानै गाम्बारि बेगरजों गाम्बारिया बिराद बानायो आरो आंनाव दं गाम्बारि बागान नै गासै औवानि सामुसफोरखौ आङो गारबाफोरखौ बे दै गुदुङाव गोदौ होनानै दसे सोमना दोनबाय आं नै मादि एकदम थाव थाव ओंखारदो एकदम निला निला ओमफ्राय नै साबोनजों हुनानै सुजोबबाय ओमफ्राय बेखौ आङो दा दसे बेयाव बे सामुसफोरखौबो सुखांजोबबाय दै सर'नो होदो ओमफ्राय बेखौ बाहेराव बारान्दायाव सान्दुं गोसायाव लामहैनोसै बेखौबो दसे बेयाव दै सर'नो होनानै ओमफ्राय बारान्दायाव सान्दुङाव दोनना होनोसै आरोना इयाव जोंनि सेवालि बिबारा नै दासो खनना लाबनाया जाऊ